दिनै जे जोङो UPPL नि सेन्ट्रेलनि जोङो बडियाव जों सासेबो NDFB नि बेकग्राउन्डनिफ्राय जोङो दैदेनगिरि जों नुवाखै। आं सानो बाहाय NDFBफ्रा सन्तुष्ट जायाखै। UPPL दोलोआ 50% दुरबल जागोन जुदि एक्स NDFBफ्रा जुदि आलादा जायोबा। बिसोर नोजोर खालामदों जे UPPL खौ मोनसे समाव NDFB नि आरो आबसुनि बेनाराव दानाय जादों, जों बेखौ मिथियो। UPPL आ दिनै NDFB आरो आबसुखौ लानानै दाना होजानाय जि हान्जाफोरखौ लानानै फलोवार्सफोरखौ लानानै दिनै सरकार सालायनानै दङ। दिनै सरकार सालायफुबाय थानायावनो दिनै मानो UPPL नि सापर्टार जायफ्रा एक्स NDFBफोर बिथांमोना दिनै मानो एक्स NDFB इउनाइटेड फर्म दानो गोनां जाखो? रिजोना मा? आं मोनसे बाथ्राखौ आङो बुंनो सानदों जे UPPL नि जि ट्रेनियेल जि कनफारेन्स बेवहाय बिथांमोना मैया गावसिनि गोदान जि बडि दानाय बडिनि दैदेनगिरिफोर बेखौ फोरमायदों बा जोंनो डिक्लेयार होदों। जों बेखौ मोननो हादों। आं बेहाय माबा मोनसे एक्सपेक्टेड मोनसे चेन्ज जानायखौ आं नुनो मोनाखै। मोनसे खोथाखौ आङो बेखौसो नोजोर खालामदों जे UPPL खौ मोनसे समाव NDFB नि आरो आबसुनि बेनाराव दानाय जादों, जों बेखौ मिथियो। आरो बेखौनो रायजोफ्रा BTC नि रायजोफ्रा बेखौनो साननानै गनायना लादों। मोनसे समाव NDFBफ्रा सिजफायाराव दंमोन, डिसबेन्ड जायाखैमोन, खिन्थु सान्थि सुक्ति खालामनायनि उनाव NDFBफ्राबो कमन सिभिलियान जाबाय। बिसोरबो दिनै NDFB नंलिया बा मोनसे मुभमेन्ट खालामग्रा हान्जा नंलिया। दिनै बिथोरबो जों बायदि कमन मानसि जाबाय। अब्ला आं दिनै बेखौसो सोंनो सानदों जे बिथांमोना बै UPPL नि राजनितिक हान्जानि दैदेनगिरि जानो जयगथा नंगौना नङा? रिजोना मा जानो हागौ? दिनै जे जोङो UPPL नि सेन्ट्रेलनि जोङो बडियाव जों सासेबो NDFB नि बेकग्राउन्डनिफ्राय जोङो दैदेनगिरि जों नुवाखै। आं सानो बाहाय NDFBफ्रा सन्तुष्ट जायाखै आरो बाहाय माबा मोनसे दं होननानै आं सानो। आङो पार्टिनि गेजेराव माबा मोनसे बेले बेजे लाबोनो थाखाय बे बाथ्राखौ बुङाखै, खिन्थु आं पार्सनेलि आं बाहाय सेटिसफाइड जायाखै आरो आं सानो बाहाय NDFBफोरनि एक्स NDFBफोरनिफ्रायबो बाहाय सेटिसफाइड जायाखै, जायै गोसो दं होननानै आं सानो। दा दिनै जे जोङो नुदों जे एक्स NDFB इउनाइटेड फर्म, एक्स NDFB इउनाइटेड फर्म जों दानायखौ जों नुनो मोनदों। UPPL आ दिनै NDFB आरो आबसुखौ लानानै दाना होजानाय जि हान्जाफोरखौ लानानै फलोवार्सफोरखौ लानानै दिनै सरकार सालायनानै दङ। दिनै सरकार सालायफुबाय थानायावनो दिनै मानो UPPL नि सापर्टार जायफ्रा एक्स NDFBफोर बिथांमोना दिनै मानो एक्स NDFB इउनाइटेड फर्म दानो गोनां जाखो? रिजोना मा? आं सानदों रिजोना गोबां थानो हागौ। बेनि गेजेराव मोननैसो आं बुजिनानै लादों जे दिनै UPPL आ दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै एक्स NDFBफोरखौ नायनायाव, बिसोरखौ जोथोन लानायाव, बिसोरखौ अनसायनायाव, बिसोरनि डिमान्डफोरखौ, बिसोरनि एक्सपेक्टेसन एसपिरेसनफोरखौ दिनै मिट खालामनायाव फेल जादों नामा? थालांदों नामा? जायनि थाखाय बे एक्स NDFBफ्रा दिनैहाय गोदान मोनसे हान्जा एक्स NDFB फराम दिनै इउनाइटेड मोनसे फराम दानो गोनां बाध्यता जादों। जानो हागौ बिथांमोना बेजों गोबां सिमांफोर दङ, जायखौ लानानै दाख्लै सासे एक्स NDFBनिफ्राय सासे EM बिथाङा बुंदों जे ग्रीन रेभलिउसन होनना बुङोब्ला बाहाय गोबां पार्टसफोर थायो आरो गोबां आइडिय'लजि कनसेप्टखौ लानानै बिथांमोना बेखौ दादों होननानै जों सानो। दा बेखौ नायोब्ला आरो बियो पियरलि UPPL पलिटिकेल पार्टियावहाय बे इम्पेक्ट जागोन, बे खोथाया 100% 100% रोखा। UPPL दोलोआ 50% दुरबल जागोन जुदि एक्स NDFBफ्रा जुदि आलादा जायोबा UPPL निफ्राय। अब्ला UPPL नि गाबोननि फिउचारखौ जोङो दुरबल जानानै पार्टिनि जोङो थासारिया जोबोद गाज्रि जागोन, जों बेखौ नुहुरदों। आरो बेजों लोगोसे आङो बुंनो सानदों जाहैबाय
जे बे फेलियारफोरनि दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा दे हेन्डेल खालामनो हायाखै फेलियार जादों बे फेलियारफोरनि रिजोना आं सानो जे बियो मोनसे बिजेपि सरकारनि रिजोना बेबो मोनसे जानो हागौ दिनै बिजेपि सरकारजों सिथाबफानानै थाफानानै दिनै UPPLआ दिनै सरकार सालायदों बेवहाय दिनै UPPLनि गोबां लिडारफ्रा माब्लाबा बुंनो नागिरदों जे जोङो गोसो जाब्लाबो जों हायाखै रिजोना मा बिजेपिजों एलायन्स गभर्नमेन्ट खालामनायखाय गोबां बिषयावहाय बिथांमोना सानब्लाबो मावनोनो हायाखै रिजनल पार्टिफ्रा दिनै मा जायो नेशनेल पार्टिफोरजोंहाय बै दंफांफ्राव जेरै माननानै गयफ्राव जेरै माननानै बिफांफ्राव माखासे बिफांफोर थायो बिफांनि बिगुराव माननानैहाय थांनानै थाग्रा माखासे बिफांफोर थायो बेफोरबायदिसो दिनै रिजनल पार्टिफ्रा जायो नेशनेल पार्टिया रेसपन्स होब्लासो नों रिजनल पार्टिया माबा मोनसे मावनो हागोन बेखायनो आं दिनै बेखौसो नुहुरदों फैगोन समाव जिहेतु बिजेपि गभर्नमेन्टआ नेशनेल पार्टिया जोंनि बिटिसिआव हाबबाय बेखायनो आं सानो फैगोन समावहाय बाहाय रिजनल पार्टिनि मोनसे स्थितिया थानाय नङा आरो रिजनल पार्टिनि मोनसे पावारा थानाय नङा आरो बे जोबस्रांनायनि लामायाव थांगोन मोनफ्रोमबो रिजनल पार्टिफ्रा आं दिनै बेखौसो नुहुरदों बेखायनो जोङो रिजनल पार्टियाव थायालाबानो जोङो कंग्रेस दोलोआव जों थानानै मोनसे नेशनेल पार्टियावनो थाफानानै बिजेपिनि जे गाज्रि मोनसे आइडिय'लजिजों सालायनाय बिजेपिनि जे धोरोमखौ लानानै जातिखौ लानानै गोबां बिषयखौ लानानै दिनैहाय आलादा आलादा भाग खालामनाय बे गाज्रि मोनसे राजनितिक आरो जोंनि बर' जातिखौ दिनै दंस'नि लामायाव लांनाय बर'नि पलिटिकेल मोनसे स्थितिखौ दिनैहाय गैयै खालामनो नागिरनाय दंस' खालामनो नागिरनाय जों बेखौ जों दिनैहाय फाइट खालामनो थाखाय बिनि एगेन्स्टआव जों गसंनो थाखायसो जोङो दिनै कंग्रेस दोलोआ जों बिटिसिआवहाय जों ओंखारनाय जादों बेखायनो आङो खावलायदों जोंनि बिटिसि हालामाव थानाय रायजो राजाफ्रा नोंथांमोना गोथौयै सिन्था खालाम दिनै मा लामाजों थांगासिनो दं जोंनि बर'नि जोंनि पलिटिकेल पार्टिफ्रा दिनै बेखायनो जोङो कंग्रेस दोलोआव थानानै जोङो बिजेपिजों जों फाइट खालामाब्ला आं सानो फैगोन समाव जों बिजेपिखौहाय जोङो गाहायाव लाबोनो थाखाय जों खुब जोङो कठिन जों जागोन मानोना रिजनल पार्टिफ्रा गासिबो बिथांमोनजों दिनै बिथांमोननि आन्दाराव थानानै बिथांमोननि बुंनाय बायदि बिथांमोननि पावारजों दिनै सालायजानायखौ जों दिनै नुनो मोन्दों जायनि थाखाय गोसो जाब्लाबो दिनै सोलिबाय थानाय UPPL जे रिजनल जि पार्टि बिथांमोना जेबो मावनो हायाखै जों बेखौ दिनै नुनो मोन्दों बिथांमोना बुंजानो हाया दुखु मोनो राग जोङो दुखु मोनो बिथांमोना बुंजानो हाया आरो बुंजानो हाया जों बुंब्ला बिथांमोना जोंखौ बुंनो नागिरो जे समाजाव जेबो मावा खिन्थु बिथांमोना डायलग होनायाव बिराद एक्सपार्ट होनना बुंनो नागिरो खिन्थु आं बुङो बिथांमोनखौ मावनांगौआ सोरनि सरकाराव सोर दं पुलिस प्रशासनखौ लानानै सोर खामानि मावनो हायो एडमिनिस्ट्रेटिभआव सोर दं नोंसोरसो दं नोंथांमोनासो दं दिनै नोंथांमोना मावनो हायाखै जोंनि पाब्लिकफ्रा रायजोफ्रा बिटिसि हालामाव थानाय दिनै रायजोफ्रा दिनै नोंथांमोनखौ बुंखागोन नोंथांमोनखौ सोंखागोन नोंथांमोनखौ एनालाइज खालामखागोन बेखौ बेयाव नोंथांमोना गाज्रि मोनांगौ मा दं नोंथांमोना जुदि सियाराव जिरायनानै जेबो मावनो हायाखैब्ला आरो बुंजानोबो हायाब्ला नोंथांमोना ओंखार गुबुनखौ फैनो हो पावाराव जिरायनो हो गुबुनखौ जुदि नोंथाङा जुदि इसिबांखिनि पावार गैयाब्ला एडमिनिस्ट्रेटिभ फांसनिं खालामनो पावार गैयाब्ला नोंथांमोना ओंखार नोंथांमोननि जायगायाव सोरबा फैगोन दैदेनफैगोन हारिखौ बिटिसिखौ दैदेनफैगोन मावनोबो हाया बुंजानोबो हायाबा बोरै जानो बेखायनो नोंथांमोनखौ जों खावलायदों गुरै रावजों नोंथांमोना मावनानै दिन्थि अब्लानोथ' बुंजानो गगोन अब्लानोथ' बुंजानाय नङा रायजोफ्रा नोंथांमोननि सायाव रंजानाय थागोन खुसि थागोन आरो आं बिनि गेजेरजों दिनै आं मोनसे खोथाखौ दिनै आदा दिपेन बर' मानगोनां नोंथां आबसुनि प्रेसिडेन्ट नोंथांखौ आं मोनसे खोथा सोंनो नागिरदों जोङो निउसाव नुदों जे पार्टिनि मोनसे मिटिंनि थाखाय क'क्राझाराव थानाय मोनसे स्कुला सानबानि थाखाय बन्द होदों
आदा दिफेन बर' नोंथाङा बुंनो हागोन ना बियो थिग जादों? नोंथाङा बुंनो हागोन ना बियो आबसुनि थाखाय मोनसे मोजां मोनसे इमेज जादों? जाय आबसुआ दिनै स्टुडेन्टफोरनि सेन्टिमेन्टआव स्टुडेन्टफोरनि जथायाव दाजानाय मोनसे अनुस्थान संगठन। दिनै नोंथांनि आमोलाव बै गथ'फ्रा बै मोनसे मिटिंआव भलन्टियार्स थाहैनो थाखाय बै मोनसे मिटिंनि थाखाय मोनसे स्कुला जुदि सानबा गाहाम जुदि बन्द जायोब्ला मा बे गथ'नि एजुकेशनेल बेसिसाव बियो खहा जानायखौ नोंथाङा नुवाखै नामा? नोंथाङा आबसुनि प्रेसिडेन्ट जानानै हाउ कुड इउ डु डेट? आदा दिफेन नोंथांनाव आं सोंदों, नोंथाङा जुदि स्टुडेन्टफोरनि लाभ लसखौनो जुदि बुजिनो हायाखैबा नोंथाङा माब्रै आबसुनि प्रेसिडेन्ट जादों? मा भलन्टियार्स थानो थाखाय बेलेग मानसि गैया नामा? बाहाय खामानियाव बेस्थ खालामनो थाखाय बाहाय माबा मोनसे अनुस्थान फाथिनो मिटिं फाथिनो थाखाय बेलेग जायगा गैया नामा? स्कुलनि स्टुडेन्टफोरखौल' नुबाय नामा नोंथांमोना? स्कुल जायगाखौल' नुबाय नामा नोंथांमोना? बेलेग जायगा गैया नामा नोंथांमोनालाय? बेखौ बुंबा नोंथांमोना गाज्रि मोनगोन, दुखु मोनगोन। रायजानो हाया नोंथांमोना, सोंखारि जानो हाया, बिजिरजानो हाया नोंथांमोना। किन्तु रावबो जुदि बिजिरग्रा थायाबा, बुंग्रा थायाबा, नोंथांमोननि दुर्बलताखौ लेकिंसफोरखौ थालांनायफोरखौ बुंग्रा थायाबा बोरै फोसाबजानो, बोरै कारेक्सन जानो? बेखायनो नोंथांमोना सिनसियार जानानै माव, गासिबो बिथिङाव सिनसियार जानानै माव। नोंथांमोनानो दङ राजायाव, सासन खालामग्रायाव, बेखायनो नोंथांमोना सिनसियार जानानै खामानिफोरखौ माव। अब्ला जों बयबो हालामनि मानसिफ्रा, रायजो राजाफ्रा नोंथांमोननि सायाव गोजोननाय थागोन आरो नोंथांमोनखौ बयबो बाख्नायगोन।